네, 이제야 구둥아와 아가씨나는 먹고나야 그렇게니 구둥아와 아가씨나는 함등 이제야 뱃 타타 타드는 안 구워 당시 갑능어 네, 먹고에 네, 접시네 타타 दानालाय दाना बोरै बख'नो नोङो आंथ' बख'खाया बिदिनो थाबाय था नोङो खाय सोदों नोङो दानालाय औ नै ओरैबो दानालाय दाना आं बख'वा आं बख'वा आं बख'वा दे हाथ आर सोरबाव नामादे बियो एलाय र र नोङो ए गथ' जाथिया